सिगां सिगां बड'लेण्ड बुब्लिसिम गोसो गोरबोनि साबायखर जासिहोबाय। जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफाद मोनसे दङ। बे आफादा बर'नि जि गुबै धोरोम बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ जोङो मोजाङै मोजां एसे एनै फोसाबनानै मोजाङै मोजां सोलिलांहोनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बिदिनो खेराइ होनाय, गारजा होनाय बेफोरबायदि फुजाखौ जोङो लाहोबाय थादों। दा दिनै खोला नांदलबारिनि गामियाव जि लोक्षि गारजा गायसंजेननाय बे हाबाफारियाव आं नुजाफैनो हादों। दा बिदिनो जोङो गुबुन गुबुन ओनसोलफ्रावबो जों बिदिनो गारजा होनाय, खेराइ होनायखौ जों नुबाय थादों। दा बेजों लोगोसे जोङो बर'नि माखासे गोनांथार हाबाफारिफोरखौ जोङो मावनो आखायाव लादों। जोङो बिदिनो दख'ना थावसि, बर'नि जि दख'ना थावसि, जायखौ जोङो गोदो गोदायनिफ्राय हाथासुनि हाबा, जों हाथा खुरनाय हाबा, बे हाबा लोगोसे खेराइ फुजा, बाथौ खुलुमनाय, बेफोराव जोङो गानबोनायखौ जोङो नुबोबाय थादों। दा बिदिनो जोंहा गेजेराव रंनि बा गाबनि सोमोन्दै एसे बेले बेजे फैदों। गुबुन माखासे ओनसोलफ्राव बिदन दख'नाखौनो दख'ना थावसि बुंनायखौ जों नुनानै जोङो दाखालिसो बावैसो माख्रा पार्टिकुलि कमिउनिटि हलाव मोनसे दख'ना थावसिनि सायाव सेमिनार जों लादों। दा बे सेमिनाराव जोङो बिजिनि जिल्ला गुदि बाथौ आफाद हिसाबै दख'ना थावसिखौ गोजा गाबनि गासा आगरनि जानांगौ होननानै जोङो बेखौ थांखि नाजावनानै हैदों। बेहाय रिसार्च पार्सन हिसाबै आंनो मोनसे गांसे दख'ना थावसिनि सोमोन्दै मोनसे लिरफोरथि लिरनानै आं बे सेमिनाराव फरायथिना होदों। दा जों मिजिंथियो जोङो दख'ना थावसिया बे गोजा गाबनि दख'ना थावसियानो फाइनाल जागोन। मानोना बेखौ सिगां समफ्रावबो जों बिजाबफ्राबो नुनो मोनसै। दा जों नुनो मोनो बर' मिडियामनि जि 5 थाखोनि फरा बिजाब, बे फरा बिजाबाव लिरनाय दङ जे खेराइ फुजायाव दौदिनिया गोजा दख'ना थावसिखौ गाननानै मोसायो होननाय बे लिरनाया दंखायोसै। बेखायनो जोङो हाबायाव गाननाय जि दख'ना थावसि, खेराइयाव गाननाय जि दख'ना थावसि, बाथौ फुजा होनायाव जि दख'ना थावसि गानो, बेखौ गोजा गाबनिनो जाफुंगोन होननानै जोङो मिजिंथिनानै लादों। आरो बेखौ एसे समनि उनावनो मिरु आफादा फाइनाल खालामगोन। आरो बे फाइनालावनो जोंनि जि थांखि गोजा गाबनि जि दख'ना थावसि, बेयो जाफुंगोन होननानै जों मिजिंथिनानै लादों।